हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। लोगोफोर, बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौ अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनि सेराव थाबैनो सौहैयो लोगोफोर। लोगोफोर, भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबायदि। एक्चुअली नोंथांमोन, आं दिनै अफिसियेल बर'आव मोनसे मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों दे। नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांजोबबानो जाबाय दे लोगोफोर, भिडिअनि फुल डिटेल्स मोनथिनो थाखाय। एक्चुअली नोंथांमोन, बे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ एजिक कमेडि किं चेनेलाव आपल'ड खालामदों। नोंथांमोना जुदि बे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। आरो लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय सिक्व बागथाबनाय दे लोगोफोर। लोगोफोर, दानिया फैदो दे बे अफिसियेल मिउजिक भिडिअआव जों गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन मिथिना लादों दे लोगोफोर। लोगोफोर, जों बे अफिसियेल मिउजिक भिडिअआव फाव खालामनायखौ नुनो मोनदों बर'नि मुंदांखा एक्टर बिथांमोन मेन्डेला, प्रनिता, बिपुल, रंजाली, ज्योतिष, बनिता, सन्जय, आइटुन, अनजालु, महेश। आरो नोंथांमोन, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि रिलेक्सन टिउनखौ खालामदों बिपुल बसुमतारी दे, आरो मेथाइखौ रोजाबदों बिपुल बसुमतारी आरो सुनिता बसुमतारी दे लोगोफोर। डिअपि थाजिम रामसियारि, कनसेप्ट सोमावसार बसुमतारी, सिरियोग्राफिखौ खालामदों बिपुल बसुमतारी दे लोगोफोर, आरो मेकआपखौ खालामदों जगत बर'। प्रडिउसार सन्जय बसुमतारी आरो महेश बसुमतारी दे लोगोफोर। नोंथांमोन, भिडिअआ बेखिनियानो दे लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामना होलांगोन होनना नोंथांमोननिसिम आसा खालामनाय थाबायदि। गोजोन्थों।